खालामहर, आंखौबो खालामहर। आरो आङो जेथिया सम मोनगोन एथियानो आङो माने कमेन्टफोरखौ नायनानै माने बेक हरफिनो आरोना लोगोफोर। ओरैबायदि मोजां लोगोफोर दिनै बोथोरा। ओमफ्राय जोङो दसे बिजावजालिनि न'आव थांनो नागिरदों। फुंनि ओंखाम गोजां एसे जाखांबाय लोगोफोर। ओमफ्राय आङो गयबो खानसे जाखांबाय आरोना। बुरै आबै बुरै गय जायाबा जाखाया। गय जाबाय आङो लोगोफोर। ओमफ्राय बेनि उनाव मा मा खालामनाय जायो आं दिनैहाय नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायलांबाय थानोसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय आं माने ओंखाम जाखांनायनि उनावसो दिनै भिडिअखौ लानाय जाबाय आरो। फिसालायाबो गैया, बिबैया बाना लांदों गामिथिं, मायबा मोनसे खामानि दंनो आइनि। ओमफ्राय फिसालाखौ माबा बानानै लांफानो होबाय आरोना आङो न'खरनि माखासे खामानि मावनो थाखाय। ओमफ्राय आइया बाना लांबाय आरो। दायो फैफिनबासै, आरो फिसाला गैया। हेल' लोगोफोर, गासिखौबो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय। स' लोगोफोर, दिनैबो आं फुंनिफ्रायनो माने भिडिअ बानायनायखौ स्टार्ट खालामबाय। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ मा मा जागोन आंबो मिथिया, जिखुनु जाया आं दिनैहाय भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो देखायलांबायल' थानोसै दिनै मा मा मावनो हायो, मा मा देखायनो हायो नोंथांमोननो। बिदिब्ला जायफोर बिथांमोना आंनि भिडिअ नायनानै मोजां मोनो नायलांबाय थाबानो जाबाय आरो। आरो गिबि गिबियावनो आं बेखौनो बुंनो सानो, जायफोर बिथांमोना आंखौ कमेन्टआवहा बुंहरो जे साबस्क्राइब खालामना खालामाबाबो बुङो नालाय, ओमफ्राय खालामहर, आंखौबो खालामहर। आरो आङो जेथिया सम मोनगोन एथियानो आङो माने कमेन्टफोरखौ नायनानै माने बेक हरफिनो आरोना लोगोफोर। ओमफ्राय आंहा बारा एसेबां समबो मोनखाया, आं जेनेबा मा बुङो जों जयेन्ट फेमिलियाव दं नालाय, खामानिफोरा बारा जायो, संनाय खुरनाय मावनाय दांनाय, आरोथ' दैज्लांनि खामानि गोबां खामानि थायो। बेनि थाखायनो माने बारा एसेबां माने मबाइलावहा थाबाय थानोबो मोना आरोना। जि भिडिअखौ आं दिनै बानायदों हय, माब्ला एडिट खालामनानै माब्ला हगारनो हागोन बेखौबो आं बुंनो हाया लोगोफोर। बेनिखायनो जायफोर माने आंखौ सापर्ट खालामदों बिसोरो माने कमेन्टआव बुंहरबानो जाबाय। ओमफ्राय आङो उनावहा जेथिया सम मोनगोन एथिया नायनानै आङो बेग हरफिनखायो आरोना लोगोफोर। बिदिब्ला जायफोर बिथांमोना आंनि भिडिअ नायनानै मोजां मोनो मा बुङो नायलांबाय थाबानो जाबाय। आरो जायफोर गोदान आंनि चेनेलाव, आंनि चेनेलखौ गोदान मा बुङो साबस्क्राइब खालामनानै गालां आरो शेयारबो खालाम, लाइक खालामबानो जाबाय आरोना। बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर, फैदो। बाय बाय। मा जाखो? सोरनियाव? लोगोफोर बोथोरा ओरैबायदि मोजांहाय, बार खोलो खोलो आंखौसो नाहरबायनो। बार खोलो खोलो ओरैबायदि मोजां लोगोफोर दिनै बोथोरा। ओमफ्राय जोङो दसे बिजावजालिनि न'आव थांनो नागिरदों। हनै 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 तुतुलि जा, तुतुलि नै, तुतुलि इथिं नाय नै। हाय गाइस दे, हाय गाइस इथिं नाहर नै, नै फिसा बारालाय टाटा बानायनोसै, टाटा बानायनोसै। एबार दुब्लियाव थांग्राफोरनो फिथा बानायनोसै। नैबे जाबाय आटा, मैदा, बेसन बायदिसिना बायना लाबोबाय। दायो फिथा बानायनोसै जोङो, दुब्लियाव फिथा बानायना लांनोसै। मालाय बालाय नायलाय मारै नायबाय थादों, नायलाय भिडिअ। नैबे गथ'फोरनि खायद' मोनदोंमोन, नै बेखौनो बानायगोन जोङो लोगोफोर। नै बेखौ ओमफ्राय आटा एसे होनानै बानायगोन आरोना लोगोफोर। आटा एसे होनानै बानायगोन, फिथा बानायगोन। मा होखो नों बेयाव? थाव? ए थावखौनो माबा बायदिसो नुबाय आं, गल'ल'। बे गल'ल' जाखायो दा, माबाबासो गोजोन खालामो। ए रेफेना। एबार मामाया बानायसिगोन टाटा। ओरैबायदि मोजां बार बारदो आयै लोगोफोर। ओमफ्राय आंनाथ' फिसालाखौ। बिबिया बाना लांनायानो सफैयाखै लोगोफोर न'आवहा। ओमफ्राय नै बायनिखौ आङो बिजावजालिनिखौ बाना लादों आरोना, दाबो मोनफैयाखै। ओमफ्राय बाया फिथाबो एसे बानायनो नागिरदों आरो दा दुब्लियाव आलि हैदों मानसिफोरा, न'नि मानसिफोरा। ओमफ्राय हाजिराबो दङ दा, बिसोरनोनो मोननैसो साहाजों जानो थाखाय फिथा मोननैसो बानायनानै लांनो नागिरदों आरोना। बाया बानायदों, ओमफ्राय मामाखौ आं नै बाना लाबाय। उनथिं बाजाया, बाजानो बादों बियो। ओरैबायदि बार खोलो खोलो बारदोंहाय लोगोफोर, बोथोरा ओरैबायदि मोजां। दिनैनो माइ गायनो मोननांगौमोन। ओमफ्राय जोंहा गाबोनसो गायगोन आरोना लोगोफोर। मबाइलखौ नायनोहाय बिबो नायलाय भिडिअ बानायनायखाय बा मबाइलखौ हमनो आरो बिहाबो ओरैबायदि मबाइल हमगोन हमगोन जासोदो, मबाइलखौनो हमगोन हमगोन जासोदो। नै बा नै दा आगैखौ नाहरनो थलै, आगैखौसो ना, आगैखौ नाहरनि न बानायबाय। ऐला गोदै सुजि आटा मैदाबो होनो ना। खैजन जागोन नोंसोरो? सानै साथामल'सो ना? साब्रै। तारे राजा साहाजों मोनसे मोनसे बानायना हैनोसै, जोंबो जानोसै। जोंनि मार्बलनि टाइल्सआ जि बरिया जाबावदों, उगारनोबो स्लेट स्लेट थांदों ना? स्लेट स्लेट थांदों, मोजांसो थांदों। बेबायदि ससे दंबावो, बिदिनो हाखाना गारबोनाय रावबो होआखै, लागाना फेस्रांना गारबोबाय। बबेयाव? बेयावनो हगारनि माने ओरै फुल जानो ओरै थांनोसै, सेन्देलसो लांसै आं, नै बिथिं बेरायलांसै, थांसै ओरै थांनोसै। नै जि मोजां बार नांखायोहाय लोगोफोर जोंनाव, आयु सयथिबो ओरैबायदि मोजां बार नांखायो जोंनाव। जोंहा आलासि गिदिर आलासि सासे दं नै जिरायगासिनो दंहाय लोगोफोर, आलासि सासे जिरायगासिनो दङ। जोंहानाव साहा लोंलांनो हागोन दे पेरिस, फिथाबो बानायदो, फिथा जानो हागोन दे। फिथा होगोन दे, जागोन ना जाया नोंलाय? जागोन। नों थाबाय थाबा जानो मोनगोन दे। नै मोननै होनोसै, टाटा हैनोसै ना आदा पेरिसनो, टाटा हैनोसै दै, इखौ हैगोन दै, इखौ हैगोन दै आदा पेरिसनो दै, इखौ हैनोसै दै, टाटा टाटा हैनोसै, टाटा हैगोनसै दै। आप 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 होनगोन दै, आप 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 होनगोन दै। नों जायोना जाया? आं गिलासावसो लाबोबाय नै, कागजखौ नागिरबा मोनासै। जागोन दा ना नों जानाय नै? गोथाव मोनबाला मामाखौ बानायनो हो, नोंसा मामाखौ बानायनो हो दे, गोथाव मोनबाथाय दे जालाय। गुदुं गुदुंथार। ओमफ्राय लोगोफोर नै जोंना फिथाया जाबाय, बेखौ साहाजों दुब्लियाव हैनोसै। ओमफ्राय ओरैजाय नै बिनिफ्राय जोब्बाय न, बेनो लास्ट। ओमफ्राय नै ओरैजाय साहाबो बानायगासिनो दङ, साहाबो हैनोसै आरोना जोङो। किचिक किचिक किचिक। नोंथांमोनाबो जानाय नायबानो जाबाय। नै गथ'फोरनि मोननाय बै सुजि मोनोना, बेखौ माने आटा मैदा लगायनानै बेबायदि बानायना जानांगौ, ओरैबायदि गोथाव जाखायोहाय लोगोफोर। साहाजों जा, फुं फुङाव साहाजों जा। मा मा नांगौ? टाटा जागोन। दुकानि जानो हागोन माथोहाय, बेबायदि बानायनानै दुकानाव साहा दुकान होनो हागोन। गैलाहाय बे गैला होनना बुंबाय थाथसै आरो बिसोरो। आसुरितसै लोगोफोर। दुब्लियावहा जोङो साहा होरि हैना फैखांबाय आरो। ओमफ्राय दायो नै न'आवहा सफैखांनानै मैथा सायलायबाय, मैथा मैगं संनोसै। ओमफ्राय बाबाया बजाराव थांदोंमोन आरोना, बर' बाजारावहा। ओमफ्राय माबा लाबोदों, माने अमा बेदर लाबोदों, ओमफ्राय लेस्रादो भाजा एवनोसै। ओमफ्राय बे मैथाखौ खारै संगोन आरोना, ओंख्रि संनोसै। जोंहानि ओंखाम मैगङा दा जाखाया, 2था नङाबा 2:30 बिदियावसो जानाय जाखायो। दुब्लिनिफ्राय मानसिफोर फैजोब्बासो आरोना लोगोफोर। ओंखायनो दा सायनानै लाग्रोनोसै लासै लासै। नायबाय नाय लोगोफोर जाखासै आरो अमा बेदरजों आलु लेस्रा एवलायबाय। बर' बाजारनि अमा बेदराबो गोथावानो जायो हय। रौता टाउननियाल'सो बारा गोथाव जाया। अरा जोंदोना जोङाखै जालायलायनाय मानसिफोरा जि मोजां जोंखायोहाय नै लोगोफोर जोंहानि अरा। आरो मैथा संनो लोगोफोर नै आंहा दायो अमा आदार होलायनोसैहाय। मा गोजांलायबाय नामा? गोजांदो नोङो? गोजाङो रे। बिदि खालामबाय थाबा जोङो बै माबा फिसाखौ सुना सेन्टेक्सखौ सुना गाबोन बेयाव जमा। गाबोननिया दैया बारा नांगोन ना? टाउनावबो लामा गुवार खालामदों। लामा दासान्दि बिदि जाखागोनखा। सुना लानानै माने सिङाव गोजा जाजोब्बाय आइरन जाजोब्बाय बेखौ मा फुङावहा हाबनांगोनब्रा मानसि। बेलासिनो कारेन्ट फैबा मावनांगोन बे खामानिखौ। आंनि चप्पलालाय गांलाब गोलैसै। ओमफ्राय आयै आंना फिसाफोरा नै लोगोफोर। नै गाबख्रावजोब्बाय आङो। दायो 1था जादों आरोना लोगोफोर। 1थानि आदार ओइ साला नै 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 आरो नै ओरैजाय मासे लोगोफोर। ओइ ओमफ्राय आरो नै लोगोफोर ओरैजाय मासे दंबावो। दाख्लै मासे 19,000नि फानबाय। हेबनासो लाजोब्बाय माथो नोंलाय। र' बे फिसा नै बे मासे। ओइ जोंहा हनै माबाया फैबाय माथो बाय। जोंहानिया सबायदो दाउदोआ फैबाय। आयै अन्थाव बाथाव मा होनबावनो। ओमफ्राय लोगोफोर आङो माने थास' हादोंमोन नालाय ओंखाम होरि जाखांनानै थास' हादोंमोन। ओमफ्राय माने मोदोमफोरा मानखावजोबगोन नालाय ओमफ्राय आङो ड्रेसखौबो नै ब्लाउसबो गोजा दख'नाबो गोजा बिदि गानफिनजोब्बाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय दायो ओंखाम आरि जाखांजोब्बाय। ओमफ्राय ओमफ्राय दायो नै आदार होगासिनो दंहाय लोगोफोर। लोगोफोर दायो मोनाबाय हर जाबाय। ओमफ्राय ओंखामबो जाखांबाय आङो। ओरैनोथ' दामानि आंना हासबेन्डआबो गैया, ओजों माबायावनो दंहैयो आरोना थेलामारियावनो दंहैयो ढेकियाजुलियाव। ओमफ्राय फैयाखै आरोना दाख्लै बुधबारावनो थांदों। ओमफ्राय फैयाखै सेटारडेआवसो बेलासि फैनोसैनो आरोना सानडेआव स्कुल गैया नालाय एग्जामबो सोलिबाय थादों बेनि थाखायनो दाखालि माने बुधबाराव थांदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय फैयाखै बुधबार बिस्थिबार शुकुरबार दिनै शुकुरबार ना सानथाम जाबाय लोगोफोर। गाबोन सानब्रै जागोन। ओमफ्राय गाबोन सुनिबार ना गाबोन सुनिबारनि बेलासि फैसिगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय उन्दुनोसै, आंना फिसालाया जि उन्दुखाबायहाय लोगोफोर। नै लोगोफोर माबायदि उन्दुदों, बारा गोसाबो रायलायनो हायाहाय लोगोफोर, सिरि मोनसिगोन। गान्दुआवहानोलाय आथिं थिखांलायबाय, ओमफ्राय ओरैजाय मा होनो ओरैबो गान्दु, ओरैबो गान्दु, ओरैबो गान्दु, सोरगिदिं गान्दु होनांगौ जायो आरोना लोगोफोर। माने बेलथायनो हाबाय नालाय गोलैजानो गिनांगौ, नै बेबायदि फुथुना दोनदों आङो। ओमफ्राय दायो नै अखाबो हाबाय लोगोफोर, ओमफ्राय हागिस गानहोनोसै, पेन गानहोनोसै, उन्दुनोसै आरोना लोगोफोर, बिमा फिसा सानैजों उन्दुबाय लोगोफोर। ओमफ्राय नै हागिसबो गानहोबाय, गस्ला गानहोबाय लोगोफोर। गस्लायाथ' दहायनो गानहोखादों र', ओमफ्राय आं पेन गानहोथ'वासै, माने ओरैबायदि गरमखा लोगोफोर। ओमफ्राय नै उन्दुबाय, ओरैजाय गान्दु मोनसे होखाबाय, जाहाथे नै बै जिंथिं थांनो हाया आंना फिसाया। ओमफ्राय नै बेबायदि फुथुबाय आरोना, ओमफ्राय बिथिं आं उन्दुनोसै लोगोफोर। मामा गुड नाइट।